बेवहाय जोंनि मोनथायनि थाखाय जोंनि रैखाथिनि थाखाय जोंनि सेफगार्डनि थाखाय जोंनि 6 शिड्यूलखौ जोङो रैखा खालामनांगौनि थाखाय आन्दोलन खालामनानै मोननाय मुंख्लं खालामनानै मोननाय जेनाखि जोंनि मोनसे 6 शिड्यूल बेखौ रैखा खालामनांगौनि थाखाय गासैखौबो लैहोर लैहोर बाहागो लानो थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो गासैखौबो गुरै खावलायहरबावबाय। आसाम केबिनेटआ राजबंशी मरान मथक बिथांमोननि थाखाय दिनैहाय एसटि होनांगौनि थांखिजों मोनसे केबिनेट सावरायनाय बा केबिनेटआव थांखि लानो नागिरदों आरो बेखौ गाबोन एसेम्ब्लियाव बिथांमोनहा टेबोल खालामगोन, एसेम्ब्लियाव बिथांमोनहा दैखांगोन। बेखौ नोजोर बोनानैनो दिनैहाय एसटि होनांगौनि थाखाय बिथांमोननि सायाव थांखि लागोन। दा बेखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा हेंथा मोनसे खौरांगिरि मेल लानायखौ नुनो मोननाय जादों, जाहाथे दिनैनि जानो गोनां टेबोलखौ जाहाथे उइथड्र खालामनानै डिसिसनखौ उइथड्र खालामनानै बिथांमोननि डेभेलपमेन्टनि थाखाय माबा मोनसे सानो बेखौ गुरै खावलायहरदों आरो बेनि सायाव बिथांमोना हेंथा खालामनायखौ नुनो मोननाय जादों। स' दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथां कनिन्द्र बसुमतारी बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों बेखौ हेंथा खालामदों आरो फै जों नायनि बिथाङा मा बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे समाव जोङो गासै रायजो राजानिसिम दिनै उदालगुरि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलिनिफ्राय जे जोङो खौरां मेल लेंदों आरो बे खौरां मेलनि गेजेरजों जोङो गाहाम हामलायनाय जोङो बावहरग्रोबाय आरो दिनै बे खौरां मेलावनो आंजों लोगोसे बाहागो लानो हादों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, हारिमु नेहाथारि मानगोनां सुसिल इस्लारि आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानगोनां आफादगिरि कर्नेल एस दैमारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो नेहाथारि बिरखां नार्जारि आरो गुबुन गुबुन जे जोंनि एबसुनि बिथांमोना बाहागो लानो हादों आरो दिनै जोङो गिबियावनो खौरांगिरि नोंथांमोननिसिमबो जोङो गाहाम हामलायनाय आरो जोङो गिबियावनो जोङो साबायखरखौ बावग्रोदों। गुबैयै जोङो दिनै हरखाबै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मावखुलिनिफ्राय जोङो दिनैनि बे खौरां मेलखौ बिनि थाखायनो लेंदों जे दिनै जोङो नुबाय थादों आरो जों नोजोरबो होबाय थादों जे थाखानाय एसटिनि खहा खालामनानै आसाम सरकारा मोनद' हारिनि एसटि होनो लाहार फाहार जे खालामनाय जेनाखि मोनसे प्रक्रिया बेखौ बिथांमोना ट्राइबेल अर्गेनाइजेसनफोरा बा जों दुलाराय बर' फरायसा आफादा बा सिसिटुआया बा गुबुन गुबुन माने ट्राइबेल अर्गेनाइजेसनफोरा होबथासेयावबो दिनै आसाम सरकारा बेखौ माने बन्द' खालामाखै। बिथांमोननि जेरैखि मोनसे इनिसियेटिभ बेखौ बिथांमोना कन्टिनिउ दिनै लाखिबाय थादों। बिनिनो फोथायजाथाव सुलुंनिफ्राय जों मिथिनो मोनदों जे दिनै मोनाबिलियाव दायो मोनाबिलियाव माने आसाम मन्त्रि आफादनि केबिनेट मेलनि गेजेरजों मरान मथक आरो बोखावजायै गवालपारा जिल्लानि राजबंशीफोरखौ थाखानाय एसटिनि केटेगरियावनो एसटि खालामनानै थांखि लागोन आरो बेखौ गाबोन एसेम्ब्लि सेसनाव टेबोल खालामनायजों लोगोसे बेखौ गनायथि लानानै बिथांमोना भारत सरकारनिसिम दैथायहरनायनि मोनसे लाहार फाहार बिथांमोना दिनै खालामबाय थादों। गमामायैनो आसाम सरकारा बे थांखिखौ एसेम्ब्लियाव गनायथि लानानै भारत सरकारनिसिम दैथायहरनायनि उनाव होबथानांगौआ जोंनि थाखाय गोब्राब जानानै फैगोन। दा बे बाथ्राखौहाय जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिखांनायनि उनाव जोङो दिनै थानो हायाखै। सिगाङावबो जोङो गुबुन गुबुन हाबाफारि जोङो लाबोदों। आरोबाव जोङो दिनै माने मोनदांदों जे आनडिभाइडेड माने जेखिनि मोनसे गवालपारा बे गवालपारानि राजबंशीफोरनो एसटि होनायनि उनाव माने मा होनदों बिटिसिआव बिथांमोना राजखान्थि रांखान्थि आरो जेरावबो बाहागो मोनगोन। जाउनाव थाखानाय एसटिफोरा मोनथायनिफ्राय गोजानाव थानांगोन मानोना बिथांमोना एडभान्स आरो बिथांमोना पपुलास। बिथांमोना फारफ्रोमबो बिथिङाव जौगानाय, बिथांमोना पलिटिकेलि, ससियेलि, इक'नमिकेलि, एजुकेसनेलि जोबोद एडभान्स। दा दिनै पलिटिकेल मोनसे कम्पालसन थानो हागौ आथिखालनि आसाम सरकारनियाव, नाथाय बिथांमोना गावसोरनि पलिटिकेल कम्पालसन बेखौ रैखा खालामनानै बा बेखौ एनश्योर खालामनो थाखाय बा सोरखौबा बिथांमोना माबा मोनसे मोनथाय होनो थाखाय दिनै थाखानाय जेनाखि एसटि बेखौ बिथांमोना जिखिनि
मा होनदों खहा खालामनो नाजानाय बेयो जोंनि थाखाय माब्लाबाबो गनायथाव जानो हाया जायखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बा ट्राइबेल अर्गानाइजेशना बा CC2Iआ आगोलनिफ्रायनो जोङो होबथाबोबाय थादों बेनिखायनो जोङो थांखि लादों जे बेखौ होबथानो थाखाय बर' आरो ट्राइबेल आफादफोरा गाबोन 27 नभेम्बर बेलासिनि 4 रिंगायाव बनजार रेली बा टर्च रेलीनि हाबाफारि जोङो BTCनिनो मोनबा जिल्ला क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर आरो उदालगुरि मोनाबिलिनि 4टायाव जोङो रोजा रोजा माने रायजो राजानि बाहागो लानायनि गेजेरजों जोङो बे हाबाफारिखौ जोङो लादों बे माने हाबाफारियाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो बर' माहारिनि जानानै बा ट्राइबेल माहारिफोरनि जानानै जोङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोङो बाहागो लानो थाखाय जोङो खावलायदों जोंखौ आरो जोंनि मोनथायखौ जोङो रैखा माने होथारनांगोन थाखानाय STखौ जों रैखा खालामथारनांगोन 6 शिड्युल BTCखौ जों रैखाथि होथारनांगोन बेनिनो थाखाय जों गासैखौबो गाबोननि हाबाफारियाव लैहोर लैहोर बाहागो लाफैनो थाखाय जोङो गुरै खावलायदों नङाब्ला फैबाय थानाय समाव जे जोंनि फैबाय थानाय जेनाखि इयुन फैबाय थानाय जे जोंनि फिउचार बा फैबाय थानाय जोंनि फरायसाफोर बा फैबाय थानाय जेनाखि समफोराव जोंनि थाखानाय ST आरो बर'फोरनि जेनाखि पलिटिकेलि मोनसे मोनथाय रांखान्थियारि जिखिनि मोनसे जौगानायनि बाथ्रा सोलोंथाइ जौगानायनि जिखिनि बाथ्रा बा गुबुन गुबुन बिथिंनि जेनाखि जोंनि सेफगार्डनि बाथ्रा बियो माने गैया जालांगोन बेनि थाखायनो जोंनि रैखाथिखौ जों होनांगौनि थाखाय जोङो बे मोनसे सोमावसारनायनि हाबाफारिखौ जोङो फोसावनो गोनां जादों जोङो भारत सरकार आसाम सरकार जोङो बिथांमोनखौबो जोङो बुंबाय थादों आरो लकेल जेनाखि काउन्सिल गभर्नमेन्ट बिथांमोनखौबो जोङो बुंबाय थादों जे जों थाखानाय STखौ खहा खालामनानै जेन बिथांमोना जेनाखि एडभान्स बा पपुलास माखासे कमिउनिटि बिथांमोनखौ ST होनाया जोंनि थाखाय खैफोद गोनां आरो बिथांमोना जोंखौ खैफोदाव माने खोख्लैनानै जोंखौ बिपदाव जोंखौ दोननानै दिनै गुबुनखौ रैखा खालामनो नागिरनाय आरो गुबुननि सेफगार्ड आरो डेभेलपमेन्टनि बाथ्रा साननाया दिनै माब्लाबाबो बियो जाथावना नङा बेनि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बा ट्राइबेल अर्गानाइजेशन बा CC2Iआ बा ट्राइबेल संघआ जों बर' माहारि हिसाबैबो जों आसाम सरकारखौ जोङो खावलायदों आरो आसाम सरकारनि खाथियाव जोङो दाबि दैखांदों आसाम सरकारा जेनाखि थांखि लानो थांबाय थादों बेखौ बिथांमोना थाबैनो रिथिं खालामफिननांगौ आरो थाबैनो बिथांमोना जे केबिनेटआव बिथांमोना थांखि लानानै बेखौ एसेम्बलियाव टेबोल खालामनो नागिरदों आरो एसेम्बलियाव टेबोल खालामखांनायनि उनाव बेखौ माने भारत सरकारनिसिम बिथांमोना दैथायहरनो नागिरदों बेखौ बिथांमोना उइथड्र खालामनानै लानांगौ आरो बेखौ बिथांमोना रिथिं खालामनानै बिथांमोना बै जायफोर माने कमिउनिटिफोरा दिनै ST जेनाखि मोनसे बिथांमोना मर्यादा मोननो थाखाय दाबि खालामबाय थादों बिथांमोनखौ बेलेग माबा मोनसे राहानि गेजेरजों बिथांमोननि जौगानायनि बिथांमोननि सेफगार्डनि बाथ्रा बिथांमोननि माने भबिष्यत माने रांखान्थि जौगानायनि बाथ्राखौ सरकारा साननो हायो बेखिनि बाथ्राखौहाय जोङो दिनै नैबे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलिनिफ्राय जोङो बेखिनि बाथ्राखौ जोङो सरकारनि फारसेथिं जोङो दैथायहरदों लोगोसे गाबोननि जानो गोनां जेनाखि मोनसे जोंनि बनजार रेली हाबाफारि बेवहाय जोंनि मोनथायनि थाखाय जोंनि रैखाथिनि थाखाय जोंनि सेफगार्डनि थाखाय जोंनि 6 शिड्युलखौ जोङो रैखा खालामनांगौनि थाखाय आन्दोलन खालामनानै मोननाय मुंख्लं खालामनानै मोननाय जेनाखि जोंनि मोनसे 6 शिड्युल बेखौ रैखा खालामनांगौनि थाखाय गासैखौबो लैहोर लैहोर बाहागो लानो थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो गासैखौबो गुरै खावलायहरबावबाय फिन खेबसेबाव गोजोन्थों।